एक्चुअली मा जायो बीजेपीआ मोनसे नेशनल पार्टी बिराद गिदिर पार्टी बेनिफ्राय बीजेपीआ बे फिसा फिसा जा माइक्रो लेभेलनि रिजनेल पार्टी दं बिसोरखौ लानानै सोलियोथ' बेबायदि आरोखि दा आसामाव जों मा नुनो मा जागासिनो दं जे बीजेपीआ एजिपि पिपलजों सरकार जादों दा बिनि आगोलाव बिपिएफजों दंमोन ना ओंखायनो जोंनि बिटिसि एरियायाव जों डाइरेक्ट जाय बीजेपि खालामो जों मा जायो जेला इलेक्सन फैयो जोंनि एलायन्स पार्टनारनो जों सिटखौ हगारना होनाय जायो आरोखि जों 14 हगारबाय 16 हगारबाय जोङो 20 हगारबाय बिदि एमएलए एमपि जों हगारबाय जायो भाई इलेक्सन गैलिया थ' बेनिखायनो आरोखि बीजेपीआव मा रुलिंबाबो बे फिसा फिसा दोलोखौ सलायनो थाखाय जों डाइरेक्ट बीजेपी जाय बिटिसिआव खालामदों जोंहा दिगदार माने टिकेटखौ जों मोननो थाङा आरोखि इलेक्सन गेलेनो नागिरबाबो बा पलिटिक्सआव फैबाथ' इलेक्सन गेलेखायो नङा होनदो दा ओंखायनो बैनि थाखायसो मा जादों जोङो बीजेपीआ जेरखम सिटखौ हगारो नालाय जों ओंखायनो डाइरेक्टनो जायनो हगारो जों बिनि दलाव फैदों आरोखि दा नाय माने मा एस ए चिफ आंना फुल रेसपेक्ट टु हिम हाइ रिगार्ड्स बेनि थाखाय खिन्थु दा इलेक्सनासो खोन्थागोन एबारनि इलेक्सना जे प्रमद दाया बेसेबां खामानि मावनो हादों दा हायाखै